खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं मोगथां बसुमतारी दिनै नोंथांमोननि खाथियाव मोनसे गोनां रादाब लानानै फैदों। बोहैथि बोसोरनि थांनाय 27 जानुवारि खालि जालांनाय बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा थामहिनबा बिटिआर गोरोबथानि 3.1 दफायाव मख'नाय बायदियै बिटिआरआव गामि सोसननाय आरो दानख'नाय खामानिया बावैसो सानफोरनि गेजेराव मावफुंजानो थांगासिनो। जायखौ मावफुंनायाव नोजोर लाखिनो थाखाय आसाम सरकारा मोनसे कमिसन दानानै होखानाय जादों। बे गामि दानख'नाय आरो सोसननाय बेलायाव बिटिआरनि बायजोआव थानाय गोबां बर' गामि आरो रायजो राजाफोरा गावसोरखौ बिटिआरआव सोसनफानो हास्थायनायखौ जों नुनो मोन्दों। बुब्लियावनो क'क्राझार जिल्लानि खोला फारसे सिमाजों नांजाबनाय गौरां दैसा सेर थामहिनबा धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय बारसि मुंनि दरसे बर' गामिनि रायजो राजाफोराबो गावसोरखौ बिटिआरआव सोसनफानो हास्थायनायखौ फोरमायदों। गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो रायजो जाबोनाय बे बारसि गामिनि रायजो राजाफोरा क'क्राझार जिल्लाजों नांजाबनाय हिसाबै सिगांनि बिएसि आरो बिटिसिआव गावसिनि गामिया लाफा जायैनि जाहोनाव गुबुन हारिनि आथिं सिङाव थानानै गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों गिसं गासं आरो गिलुं गिलुङै रैखाथि गैयै बायदि रायजो जाबोनांनाय आरो मोननांगौ मोन्थाइफोरनिफ्राय जानगाराव थाबोनांनायखौ फोरमायथिदों। बे खेबनि बिटिआर गोरोबथानि सायाव बारसि गामिनि बर' रायजो राजाफोरा मा मिजिंथिदों आरो मा हास्थायदों बेनि बागै बड'सा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। आंनि मुङा जाबाय खगेन बसुमतारी। बे बारसि गामिनिनो सासे गावबुरा आरो आबै आबौमोननिफ्राय जों बेसेबांबा बोसोर जाबाय। दा जोंहा गोसोआव गैया बेफोरखो। दा बुंनो थाङोब्ला 50नि आगोलनिफ्राय सौफैनाय आरो बहाय रायजो जानाय आरो भटार हिसाबै एनआरसि हिसाबै आरो दानि बिटिएडि आगोलाव जोङो बिराद खस्थ'यै रायजो जाबोबाय। गुबुन हारिनि गेजेरजों दाङाबाजिबो जाबोबाय। नानान फालनिफ्राय जों हा हु गासिबो सिख'जाजोब्बाय। सिगानो होखारबाय सोरखौबा। दा बेबायदिनो जों दं। दा बिनि थाखायनो आं बे बारसि गामिनि रायजो राजानि जानानै बुंनो लुबैयो जाहाथे जोङो दानि समाव साननाय बिटिआरआव जाहाथे जोंखौबो लिसुख्रु खालामो। बिनि थाखायनो आङो खर' गंग्लायनानै गले गले खावलायो। बेजों लोगोसे जों बिटिआरआव हाबनाय लोगो लोगो जोंनि फिसा फिसौ गथ' गथायफ्रा लेखा फरायनायाव बा एखान सेखान खामानि मावनायाव बा जिखुनु गामिखौ बेंनायाव जोबोद माबा फैगोन, मोजां जाना फैगोन। आरो जुदि जोंखौ बिटिआरआव सोसनाबा जोंबो गोदोनि बादिनो जों बिराद दुखु खस्थ'नि रायजोखौ जानांगोन। गाव गावनि बिसि फिसाफोरखौ जों गाव माबाखौनो मोननाय नङा, जों सिनायनाय स्कपखौनो मोननाय नङा। दा जोङो बारे बारे गले गले खावलायो गामि रायजो राजाफ्राबो जाहाथे बिटिआरआव हाबनो जाहाथे जोंखौ सोयो। आरो जोंखौ बारे बारे बुंबाय थाबाय। दा बेवहाय आं गले गले बुंनाय जायो बिटिआरआव सोनानै जोंनि गोदोनि माबाफोरखौ जेंनाफोरखौ जाहाथे जों बावलाङो। दा बिटिआरआव हाबनानै जाहाथे जों गोदानै जाहाथे संसारखौ सुख सान्थि मोनजायो आरो गथ' गथाय फिसा फिसौफोरखौ जाहाथे सिक्षा दिक्षा गियान बुद्धि जाहाथे जों आग बारायहोनो हायो। बेनि थाखायनो आङो गंग्लायनानै दानि सरकारखौ आङो माबा खुलुमहरनाय जाबाय। बे आसनिनिफ्राय जोङो बिराद गोजानाव बिसोर गोसो जायोबा होयो, गोसो जायाबा होआ। बांसिनानो जोंहा खहा जायो आरोखि, जोंनो होनाया गैया दासिमबो। वालफार हक माबा हक जिखुनु माबानि खेथ्रआवनो न' बां हाबि जाबि नानान धरनि खिनाय हासुनाय आरो बायदिसिना रुबै फैनाय साख्रि बाख्रि सब फालदियाव जों गासिबो माबाजोंनो हारा गोमाजोबलांबाय आरो। दा जोंनि फारसे खालि नामके वास्तेल' रिजार्भ दं बर'फ्रा, बे हिसाबैल' बुङो। खिन्थु जों बेफोरखौ मोननो हाया, दासिमबो मोनाखै। बहुद खस्थ'यै दङ। दा जों बिनिखायनो जों बिटिआरआव हाबनो थाखायनो दा बेखौ जोङो गोसोआव थि लाबाय। जोंखौ जाहाथे बिनिफ्राय जोंखौ एख'नो हाया, जाहाथे लाथारो दानि सरकारा बेखौनो जोङो गुरैयै खावलायनाय जाहैबाय। दाङाबाजि सोमजिनायाव जों बहुद खस्थ' मोनदों। बिसि फिसा गथ' गथाय गाव गावबागाव आलाय सिलाय जादों। सोरबाबा हाग्रायाव थाखोमादों, सोरबाबा हनै माबायाव अखा बांखा सिजानानै सोरबाबा दैबानायाव गबलांदों। बेथ' बहुद जिथो जाना थांबाय। आरो बिनि लोगोसे धन सम्पति नानान धरनि गोमाजोबलांबाय। आरो लोगोसे गामियावबो सोर फैनानै बे गस्ति संघर्षनि बे मानसिफ्रा फैनानै जोंहा मुस्लिमफ्रा फैनानै मा खालामो जोंनियाव गामियाव हाबनानै बे कयेकथा न'खौ माबाखौ जिगाब फुन्जि माबा माबि हाबि जाबि सावलांदों। आरो लोगोसे जत' दङ सम्पति गासिबो लुट खालामना लांजोबदों। न'खराव जत' दङ आरो फेन फुन जत' दं, जा दं थोरसि लथा एखे एकनिफ्राय 100सिम
गासिबो खावना लांजोबदों जेखौ मोनो बेखौनो मोसौ मोसा दाउ अमा बोरमा हांसो फारौ जथ' दं बेखौ सेस जों दा एखेबारे मानसिना मानसिल'सै आरोखि दा बेखौ जों सोरजिनो थाङोब्ला आरो बहुद बोसोर नांबावगोन गतिके जों दा बिनि थाखायनो जों बिटिआरआव हाबनो हायोब्ला जों बहुद बे गोमानाय माबाफोरखौ जोंनि खर्म मावनानै जों सोरजिनो हागोन जेराव मोनसे सादिन फैगोन दा बिनि थाखायनो जों लुबैयो जे बिटिआरआव जाहाथे जों जाहाथे हाबथारो आरो जोंनि गामियाथ' गोदो गोदायनिफ्रायनो जाबोदोंमोन जानायनि उनाव आगोलावथ' मोजाङैनोमोन दा नैबे दावराव जानायनिफ्रायसो जि आलाय आथानि जालांबाय साफा दाफा थानाय हा हु माइ दै फारसेनिफ्रायनो गोमालांजोब्बाय गथ' गथायबाबो साफा दाफा थालांजोब्बाय ना फरायनाय ना जानाय ना लोंनाय साफा दाफा थाजोबनानै दा गामियाव मानसियानो गैला जोंनाव जारला जाबाय बबाव थानो बबाव मानो गोदाव सोराव जालांजोब्बाय जोंनि गामियाव आइ गैला आफा गैला बिदा फंबाय साफा दाफा थाजोबनाय बबाव थागोन बबाव मागोन हा हुबाबो दिनै एसे गाबोन एसे मालाय हारिजों नाख्रेबना लाजानाय जाबाय सेना लाजोबजाबाय न'खरनि मानसिबाबो दिनै एसे लोमजानाय गाबोन एसे लोमजानाय फारि फारि गोमालांजोब्बाय गामियावबो मानसियानो गैला गोथै गाननोबाबो मोनलाय लांला गोदाव सोराव जालांजोब्बाय जोंनि गामिनि मानसि साफा दाफा थानानै सोरहा फिसा गोमाबाय सोरहाबा फिसाइ गोमाजाबाय सोरहाबा माबा गोमाजाबाय लाइ लाथर फारसेनिफ्रायनो जेबो गैला गोदाव सोराव जालांजोब्बाय हा हु सेजानाय ओरै रायजो जाबाबो हारसिं थानायावबो बन लाइ फारसेनिफ्रायनो गोमालांजोबो माइ दैबाबो दोननो हायि बादि ख्लाब ख्लाब जालांजोब्बाय जेबो थाला जोंनाव गामियावनो मा खालायबावनो बिदिखायनो जोंखौबो दा रायजोफ्रा गभर्नमेन्टआ बिटिआरआव सोयोबा मोजां जासिगौमोन मालाय हारिजों नाख्रेब जानायनि थाखायनो जोंबो दुखु जाला जानाङो एखमबानि समाव गोसोखाङो रावबो गैला होननानै दा रायजोआ अननानै सोयोबा मोजां जासिगौमोन जोंखौ बिटिआरआव थानो मोनबा जोंबो गथ' गथाय ज' गजबनानै जानो हागोन जोंबो बिदिबा साननानै गोसोखांनाय जायो आरो दा बेखौनो बुंनानै फोजोबनाय जायो आङो सुबिदायाथ' बुंनो थाङोब्ला जोंनाव बिमानि रावानो गैयाब्ला जायनि थाखाय जोंनाव एसे बेले बेजे माने जिउआनो गासिबो बेले बेजेखा आरो जोंनाव बारसि बे बर' गामियाव दा गुदि फरायसालियानो गैया माखासे जोंनि आगोलनिफ्रायनो फरायबोनाय माखासे एसामिस मिडियामनो फरायबोदों आरो किटुनाव बर' मिडियाम जादोंमोन बे जोंनि गुदि फरायसालियाव किन्तु सेसाव ओरैबायदि जादों जायनाखि गुदि फरायसालियाव फरायनानै गोजौ थाखोआव फरायनो गोजानाव थांनांगौ दा बेवहायनो जोंनि फरायनाया एसामिस मिडियामजों थांदों आरो बे एसामिस मिडियामजों फरायनानै सेसाव थांनानै जोंनि बर'आ गावसिनि बे गुबुन हारिनि गेजेराव थांनानै फरायनायाबो सम्भब जायाखै जायनि थाखाय जों फरायनायावबो जोंनि गामिनि मानसिया एसेबाबो दुरबलाव दं आरो दा माखासे फरायसा गथ'फोरा एसामिस फरायनानै दङबाबो दा साख्रि बाख्रियाव मोननो कठिन जादों जायनि थाखाय न'खर दानायाव बा समाज दानायाव एसेबाबो प्रब्लेम फैदों आरो दिनै बिटिसि मोननाय लोगो लोगो जों बिटिसिआव गोलैयाखसै बिटिसिआव गोलैनायनि जाथोनाव जों दिनै गुबुन हारिनि गेजेराव ओरैबादि नाख्रेब जादों ओरैबादि नारसिन जादों जेरावनाखि जों हाफोराव सिमा नाख्लेबनाय जायनि थाखाय जोंनि थांना थानायाव जोंहा माबा मोनसे खहा सौफैदों फारसेथिंजाय फरायनाय गथ'फ्राबो थांनाय दाङाबाजि 2012आव गासिबो लेथेर फेथेर जानायाव जोंनि फरायसा गथ'फोरा गासिबो न'खरफोरा सेथेर बेथेर जालांनानै दिनै जोङो शिक्षानि खेथ्रआवबो आवगायनो हायाखै मालाय गुबुन हारि गेजेराव थानानै जों दिनै एरसोबाबो गथ' गथाया बेखौ सयज' खालामनो हायाखै दा ओंखायनो आं बेखौ आर'ज गाबो दे फैगोन बिटिआरआव सोसननायाव दानिसो जोंहा गावबुरा बुंनाय बादियै जाहाथे थार हिसाबै जोंहा मिजिं थाबाय जाहाथे जों बिटिआरआव हाबनानै जोंनि बिमानि रावखौ जोंनि बर'नि नेरसोनखौ जों जाहाथे दिन्थिनो हायो आं एसेयावनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों। आंनि नामा प्रिया बसुमतारी आङो 6 थाखोआव फरायो।
जोंनि बेयाव बर' स्कुल गैयिनि थाखाय आङो एसामिस स्कुलाव फरायनाय जादों। आंनि मुङा मुकुता बसुमतारी। आं दा क्लास 5आव फरायो। आं दा इंलिस स्कुलाव फरायो। जोंनि गामियाव बर' स्कुल गैयैखाय आं इंलिस स्कुलाव फरायनांगौ जादों। जोङो गोदोनिफ्रायनो बाहायनो रायजो जानाय नालाय जोङो बिराद खस्थ' मोनबोदों। जोङो बे समाव जेंनाया जाहैबाय जों गोदो दावराव दावसिनि गेजेराव जोङो बेसेबां खस्थ' मोनबोदों। दा बेहाय माबाफोरनि मालाय हारिनि गेजेराव जों दं नालाय जों हाथाय बाजारबो जानो हायाखै, जेरावबो थांनो हायाखै। बेबादिनो जानानै थानांदों जोङो, जेरावबो ओंखारनो हायाखै। गासिबो जोंनि जिनिस न' बां गासिबो नस्थ' जालाङो। न' सावाखैबाबो बुस्थुफोरखौ जों मोनाखै। दा जों बिनि थाखायनो जोङो एसे लुगैदों आरो एसे जोंखौ बिटिआर बड'लेण्डआव सोयोबा जों मोजां मोनगौमोन। जों जेबो उफाय गैया, जों जेबो मोना। बेसेबां दुखु गथ' गथाय दं फरायनाय, गोजान गोजान फरायहैनाङो, बेनिबो मोनसे दुखु। आरो जों दा बुंनो थाङोबा दुखु दाहा जेबो जों सायजबो मोना, जों जेबो मोना जोङो दङबाबो। जों बोरायलांबाय बुरिलांबाय, दा फिसा फिसौनि दिन दं, फिसौ फिथाइ जाबोगासिनो दङ। बिनि थाखाय जों दुखु दं आरो दा जोंखौ रावबो नायफिनग्रा गैया, जोंखौ अनग्रा गैया। जों दा बिदिनो खस्थ' जानानै दङ। जों बुस्थु मोनसेबो मोनाखै, हाखु दाखु जों खारनांदों। आरो फैफिननायावबो हाथाय बाजार जानो हाया हाया जानांदों। जोङो खस्थ' जानांथारदों। जोङो बानलु थाइसेजोंबाबो जानांदों। जोङो मा खालामबावनो, जोंखौ रावबो नायग्रा गैया। जों बेखौ दुखु, जोंखौ रावबो नायग्राबो गैया, अनग्राबो गैया होननानै जों साननानै दं। जों दाउसा मावरियाफोरबायदि जोङो दासिमबो जोङो खस्थ'यै दङ। दा बेखौनो आङो दुखु जानानै बुंनाय जायो। जों दा सफैयोबा जोंखौ सोरबाफोर अनोबा जोंखौ बड'लेण्ड बिटिआव जोंखौ सोदो, जोंखौ दानो सोना होदो, जोंबो एसे सुखआव थानो मोनो खोमा होननानै जों साननाय दं आरो दा बेफोर दुखुखौ जोङो फोरमायनो नोंसोर फैनाय हिसाबै जों दा बिमा बिफा जों दाउसा मावरियाफोरबायदि दं, फिसा फिसौ दं, फिसौ फिथाइ देरबोगौ, जों बेसे बेबायदि खस्थ' खालामबावनो होननानै जोङो दुखु दाहा जानानै दं आरो। आं बे बारसि गामिनि थागिबि। आंनि मुङा दुला नार्जारि। ओमफ्राय दा थांनाय जानुवारियाव बिटिआर एकर्ड जानायाव दा जों बेयाव बिटिसिआवबो गोलैयाखैमोन। ओमफ्राय दानि बे गोदानै बिटिआर एकर्ड जानायाव दा जों जोबोद हाबनो लुगैनानै दं। आरो मानो होनबा जों बिटिसिजों नांजाबफानाय गामि, खोलाबो आन्दुजार पार्ट 1 आरो ओरै गौरां सानजा फारसेहाय बामुनगाव पार्ट 2। दा बेनि गेजेराव गामियानो गैया, दुब्लिसो दं। बेनिखायनो जों हाबगोनखौबो साननानै लायो आरो सोस'नोबा जोबोद गाहाम जागोन। दा जों बाहाय फोरोंनांगौबाबो जोंनि गथ' गथायखौ जों एसामिस माध्यमजों फोरोंनांगौ। ओंखायनो जों दा बिटिआरआव हाबोबा जों बाहाय बर' बिजोंजों फोरोंथाइ मोनगोन होननानै सानो। आरो जोंनि गथ' गथायखौ बर' बिजोंजों मोजाङै मोजां फोरोंलांनो हागोन। आरो बिटिआरनिफ्राय जिखिनि सुबिदा फैयो बेखौ जों समानै मोनगोन होननानै सानो। दा जोंनि बे बारसि गामियाव लामा सामानि बहुद प्रब्लेम, दैबानानिबो प्रब्लेम। फारसेथिं गौराङाबो खुरखाबाय दंगासिनो दं आरो फारसेथिं दैबानानि थाखाय लामाफोराबो बायजोबलांबाय। हाथाय बाजार स्कुलफोर थांनायाव गथ'फोरा जोबोद जायो, उसुबिदा जायो। बेनि थाखाय दानि गोदान सरखार बिटिआरआव सोयोब्ला बिसोर खामानिखौ जाफुंजोबगोन होननानै आं साननानै लायो। दा जों गुबुन हारिनि गेजेराव दं। गामियाबो जोंना फिसा, नाथाय फिसाबाबो बियो एकदम गोदोनि फुराना गामि। गोदोबा जोंना बहुद गामिया गिदिरमोन। दा बेयाव माखासे मालाय जाथिनि सिङाव थानायाव गुबुन गुबुन जायगायाव खालांबाय आरो दा जों बाहाय एसेल' दङ। दा अखानायब्लानो मानो होनब्ला सिमना लानानैबो दावराव दावसि जायो। मानो होनबा दा जों बिसोरजों सिमनासे हाफोरा जोंनि गायग्रा हा बा न'नि सिमनानि हा, दा बेखौ लानानै दिनै बिसोर एक हात बारायनानै लायो।
गाबोन हरै बारायनानै लायो बिदिनो माने नारा नाथा जाबाय थायो आरो दा जों बर'आ एसेल' जाहैबाय नालाय बिसिनि सायाव जों बारा गोरा खोथाबो बुंनो हाला दा बिसिनि सिङाव थानांगौ दिनै माबा गोरा होनबा बिसोर जोंखौ बुनो हराव माबा खालामगोन लामायाव ओरैबायदि खालामगोन सिथारगोन मागोन होननानै सिगि सग' खालामो हाथाय बाजाराव थांब्ला लोगो हमगोन आरिगोन होननानै नायगोन होननानै दा बिदिनो जोंनाव बहुत प्रब्लेम जागासिनो दं गैलुं गैलुं মই এইখিনি বাৰ্ষিক গাঁৱৰ বাসিন্দা মানুহ মোৰ নাম শ্ৰী কমলাকান্ত বসুমতাৰী মই পুলিচত চাকৰি কৰিছিলোঁ বহুদিন ধৰি এইখিনি গাঁৱতে বসবাস কৰি আছোঁ ইয়াত আমাৰ বহুত যাতনা হৈ আছে কিমানখনত হেৰিটো গণ্ডগোল হৈ আছিল এইখিনি আলাই আথানি হৈ গ'ল আৰু ল'ৰা ছোৱালী পঢ়িবৰ কাৰণে কি হৈ গৈছে আলাই ঠেলাই হৈ গ'ল পঢ়া শুনাৰ শিক্ষা দীক্ষাত পিছ পৰি আছোঁ আৰু চৰকাৰৰ পৰা আমি একো বস্তু দি নাপাওঁ সুবিধা অনুদান বা কিছু চাকৰি হওক বা বাকৰি হওক কিবা এটা অনুদান কিবা এটা সেইটো আমি কিছু ফেচিলিটি নাপাওঁ ইয়াৰ পৰা আমি চৰকাৰৰ পৰা বঞ্চিত হৈ আছোঁ মই সেইটো কৈছোঁ যে আমাৰ যিটো মই স্কুল সেইটো দান কৰিছোঁ তথাপি ইয়াত আমাৰ বড়ো সেইটো শিক্ষাৰ কিছু বড়ো মিডিয়ামেই নাই আৰু ছাত্ৰ সন্থা আছে থাকিলেও কিন্তু আমাৰ অসমীয়া ভাষাৰে আমি চলি আছোঁ কিন্তু বড়ো ভাষাত আজিলৈকে সুবিধা পোৱা নাই আমি যিয়েই নহওক আমি BTECত থাকিবলৈ আমাৰ ইচ্ছা আছে আৰু এটা কথা হ'ল কি আগত যিটো BTECত আছিল সেইখিনিতো আমি সোমাব নোৱাৰিলোঁ তাৰ কাৰণে এই BTRৰ এইবাৰ নেক্সট BTRৰ কাৰণে আমি সোমাই আমাক যাতে তেওঁলোকে সেইটো গ্ৰহণ কৰি লয় মোৰ সেইটোৱে অনুৰোধ